खुलुमबाय लोगोफोर दिनै नोंथांमोना बे भिडियोआव एसे आलादा खौरां मोननो थांगासिनो दं। दिनैनि भिडियोआ एसे ब्रेकिं निउसफोर बायदि जागोन। दिनै उत्तर प्रदेशनि गौराब मण्डलाव लुखांजानाय नयदानि सुपारटेक टुइन टावर बेरफ्रुसार होनाय जासिगोन। मानो, माब्ला, बबेयाव आरो सोर, बेफोरनि फिननायखौ नोंथांमोना नांगौब्ला भिडियोखौ अननानै जोबजासिम नायलां। दा बिदिब्ला भिडियोखौ जों स्टार्ट खालामनोसै। लेट्स बिगिन। नयदानि आबुं मुङा निउ अक्ला इन्डास्ट्रियेल डेभेलपमेन्ट अथ'रिटि। नयदाया सुपारटेक टुइन टावारखौ 2000 मायथाइनिफ्रायनो कनस्ट्राक्ट खालामनाय जादोंमोन। बे बिल्डिंआव 3, 4 आरो 5 BHK फ्लेट्स होफानाय जादों। बेफोर फ्लेट्सखौ बानायनायाव 2-3 crores-नि खरसा जादों। बेयाव मोननै टावार आपेक्स आरो सियानि बानायनाय जादों। मोनसेया 103 मिटार्स आरो गुबुन मोनसेया 97 मिटार्स गोजौ जौथायनि बानायनाय जादों। बिसोर मोननै टावारनि डिस्टेन्स आरो बानायनाय प्लेन पलिसिफोरा नांगौ बायदि जायाखैमोन। सुपारटेकनि मोननै टावाराव 950नि बारा फ्लेट बानायनाय जादोंमोन। बिल्डिंआव 24 फ्ल'र्सल' जानांगौमोन, जायनि जाहोनाव 40 फ्ल'र्स बानायनाय जादोंमोन, जेराव रेसिडेन्ट्सफोरा एबा रायजोनि माखासे मानसिफोरा बेखौ रिपर्ट होनो हाई कर्टसिम थांदों। मानोना रेसिडेन्ट्सफोरनि थाखाय एसेबां गोजौ बिल्डिंआ एबा टावारा मोजां जानाय नङा, जायनि जाउनाव बिसोरो बेखौ रिपर्ट होनो थाखाय हाई कर्टसिम थांनाय जादोंमोन। जायनि थाखाय उत्तर प्रदेशआ बेखौ सुप्रिम कर्टखौ लानानै बेखौ बुफायफिननो अर्डार खालामनाय जादोंमन। आरो बेबायदिनो 2014 मायथाइयाव इलाहाबाद हाई कर्टआबो बेखौ बेरफ्रु होफिननो अर्डार खालामनाय जादोंमोन। नाथाय सुप्रिम कर्टआ बेखौहाय माबा मोनसे सामलायनानै दोन्दोंमोन। बेबायदिनो बेखौहाय उनाव 21 आगस्टआव दाखालि थांनाय 21 आगस्टआव बेखौहाय बेरफ्रु होनायनि डिसाइडबो खालामनाय जादोंमोन। बेखौहाय नाथाय माबा मोनसे सामलायनायनि गेजेरजों, मेनेज खालामनायनि गेजेरजों बेखौ दिनैनि थारिखआव बेरफ्रु होमारनाय जासिगोन। दा सानजौफुनि एबा बेलासिनि 2:30 PM आव बेखौ बेरफ्रु होनाय जासिगोन। बेयाव बेरफ्रु होनो थाखाय नियारलि 3500 किल'ग्रामसो बेरफ्रु होग्राफोर बे बिल्डिंनि सिङाव सोनाय जादों। आरो इमारजेन्सिनि थाखाय बेखौ इमारजेन्सि सेफटिनि थाखाय मोनथाम प्राइभेट हस्पिटालनि वर्कार्सफोर आरो बेजों लोगोसे डक्टर्सफोरखौहाय हायार खालामनाय जादों। बेयाव थागोन 6 एम्बुलेन्स आरो मोनथाम हस्पिटालफोरनि नामा जाहैबाय जेपि हस्पिटाल, फिलिक्स हस्पिटाल, याथार्ड हस्पिटाल। DNA निउज पर्टेलनि रिपर्टार एबा अनारा मा बुंदों नोंथांमोना एसे खोनासंदो। As the India's tallest building, Noida Twin Towers, will be demolished on the 28th of August, Sunday, following a directive from the Supreme Court of India. The final checkup of explosives and related arrangements for the demolition of the Noida Twin Towers are underway on Saturday, the project officials said, adding that interconnecting the Supertech's illegal twin towers and placing a 100-meter-long cable from the structures to the exploder are remaining. The spectacle demolition that will take place tomorrow will bring an end to the decade-long battle between Supertech and the residents around the Twin Towers. Here's a timeline of the Supertech Twin Towers. The start: Noida-based developmental company Subtech Limited launched the construction of the project known as Emerald Court. The project was started in the mid-2000s. The project included the building of 3, 4 and 5 BHK flats. The project was located off the expressway that connects the twin cities of Noida and Greater Noida. According to real estate websites, the flats now have a valuation between 1 crore to 3 crore. The project was supposed to have 14 9-story towers, according to the plans submitted by New Ogla Industrial Development Authority in Noida. Change of plans: the problems started after Supertech changed the plans,